खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ क'क्राझाराव BPFनि नाजानायाव BTC गोरोबथा सान फालिदों। जारिमिनारि BTC गोरोबथाया 10 फेब्रुआरि 2003 मायथाइयाव सागान होजादोंमोन। बे फालिथायावनो BPF दोलोआ बोसोरफ्रोमबो 10 फेब्रुआरिखौ बड'लेण्ड गोरोबथा सान एबा BTC थिखानाय सान महरै फालिबोगासिनो दं। BPF हान्जानि नाजानायाव क'क्राझाराव फालिजानाय बेयो 23थि बड'लेण्ड गोरोबथा सानबो। बिदिनो फुंबिलियाव BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारीया BTC सेक्रेटारियेटनि लांगोनायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव माला गानहोयो। BTC सेक्रेटारियेटनि लांगोनायाव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव मान बावखांनायनि उनाव हाग्रामा महिलारीया देबरगावआव थानाय बड'लेण्ड मुंख्लं समाधि फोथाराव हारिमायारि फिरफिलाखौ बिरहोयो। उनाव हाग्रामा महिलारीया देबरगावआव बड'लेण्ड शहीद समाधि फोथाराव शहीदनि गोथै फबग्रा फोथाराव मान बावो। मख'नो गोनांदि 23थि बड'लेण्ड गोरोबथा साननि फालिथायाव फुंबिलियाव फकिराग्राम, दतमा, बनरगाव, नाराबारि, सालाकाटि आरो तिनालि BPFनि ब्लक मावख'निफ्राय देबरगावसिम गंसे मटर साइकेल रेलि खालामनाय जायो। नैथि खौराङाव दङ साख्रि जाख्ल'नायनि दायाव दिव्यां मन्चनि सानै सोद्रोमाखौ हमदों। थगायसुला खामानिफोरनि सायाव मोनसे गिदिर सिग्रोमनायाव गुवाहाटीनि पुलिसआ साख्रिनि जाख्ल'नायाव लोब्बा थानायनि दायाव दिव्यां मन्च आसामनि सानै गागि सोद्रोमाफोरखौ खादों। दायनिगिरि दिव्यां मन्च आसामनि आफादगिरि नबजित बर्मन आरो नेहाथारि शेमिम आहमेद मुंनि दायनिगिरिखौ रबिबारनि हर गेजेराव बरागावनिफ्राय हमनाय जायो। बिबानगिरिफोरा अजद होयो दि बिसोरो गोबां बिबांनि रांनि बदलै सोरखारि साख्रि होनायनि खोथा होदोंमोन। रिपर्टफोरा इंगित होयो दि सानैबो साख्रि नागिरग्राफोरखौ दाबि खालामनानै गोरोन्थि खालामदोंमोन दि बिसोरहा आसामाव ग्रेड 3 आरो ग्रेड 4 साख्रि मासिफोरखौ रैखा खालामनो थाखाय गोहोम गोनां सोमोन्दो दं। बबेखानि गोसो बायनाय बिजाथिफोरनिफ्राय गोबां बिबांनि रां बुथुमनायनि उनाव बिसोरो गावसोरनि समायखिराफोरखौ सुफुंनायाव फेलें जादोंमोन। बे केलेंकारिया सोराङाव फैदोंमोन जेब्ला भुगिनांनायफोरा हमदांनो हादोंमोन दि बिसोरो थगायजाबाय, बिसोरनि रांखौ मोनफिननो दाबि खालामदोंमोन। सासे दायनिगिरिनि रां दाबिनायनि मोनसे अडिअ' रेकर्डिंआ ससियेल मिडियायाव नुजादोंमोन, जायनि जाहोनाव माखासे खहा जानांनायफोरा पल्टन बाजार पुलिस थानायाव FIR होनो गोनां जादोंमोन। आथिखालाव पुलिसआ बर्मन आरो आहमेदखौ गावसोरनि अपारेशननि सोमोन्दै आरोबाव खौरां बुथुमनो आरो जायखिजाया उफ्रा लोगोफोरखौ नागिरना दिहुननो थाखाय सोंथि खालामगासिनो दं। थामथि खौराङाव दङ शिबसागरनि फरायसालिफोरा थाखोनि समाव फोरोंगिरिफोरजों मबाइल फन बाहायनायखौ गोख्रोङै होबथादों। आब्रुथिखौ लाखिनो आरो सोलोंथाइनि आबहावाखौ गोजोनै लाखिनो थाखाय आसामनि शिबसागर जिल्लायाव फरायसालि नायदिंगिरिया थाखोनि समाव फोरोंगिरिफोरजों मबाइल फननि बाहायनायखौ होबथानो बिथोन होदों। थाखो खथानि जथुम्मानि समाव फोरोंगिरिफोरजों मबाइल फननि गावारि बाहायनायखौ होबथानायनि थांखिजों बे बिथोनआ गोदानै लाबोजानाय बिथोनफोरखौ गोख्रोङै फालिनो बिथोन होयो। बिथोन बायदियै फोरोंगिरिफोरखौ थाखो खथायाव मबाइल फन लांनायनिफ्राय गोख्रोङै होबथानाय जायो जेब्लासिम नुजाथिनायफोरखौ रेबगान्थि खालामनाय बायदि गोनांथार सोलोंथायारि थांखिफोरनि थाखाय गोनांथि गैया। बबेखानि आयदानि समाव मबाइल आइजेंफोरनि जायखिजाया सोलोंथायारि बाहायनायनि थाखाय सोमोन्दो गोनां फसंथाननि गाहायनिफ्राय सिगांनि गनायथिनि गोनांथि जागोन। मानिनायनि गोनांथिनि सायाव बोलो होनानै फरायसालि नायदिंगिरिया सांग्रांथि होदोंमोन दि बेफोर बिथोनफोरखौ सिफायनाया आब्रुथियारि राहा लानो हागौ। बे मावफारिया फरायसाफोरखौ मोनसे गोहो होनाय आरो दाथाइगोनां सोलोंथायारि आबहावानिफ्राय मुलाम्फा जानायखौ रोखा खालामनो गुवार नाजानायनि बाहागो। गासै शिबसागर जिल्लानि फरायसालिनि गाहायफोरखौ बेफोर नेमखान्थिफोरखौ थाबैनो बाहायनो बिथोन होनाय जादों, जेराव मानियैनि बेलायाव गोख्रों राहा लानो हागौ। ब्रैथि खौराङाव दङ धुबुरीयाव गं 34 सोरखारि गनायथि मोननाय खौरांगिरिफोरा हिमन्त बिश्व शर्मानिफ्राय अनथोब मोनदों। समबाराव धुबुरीनि सार्किट हाउस कनफारेन्स हलाव मोनसे जर'खा हाबाफारि खुंनाय जादोंमोन, जेराव जिल्लानि सा 34 सोरखारजों गनायथि मोननाय खौरांगिरिफोरा रामनिफ्राय गुडविल अनथोब मोनदोंमोन। खौरांगिरिफोरनि बिहोमाखौ गनायनायनि थांखिजों बे हाबाफारिखौ सुबुं फोनांजाब बिफाना खुंदोंमोन।
बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाथिफैनाय धुबुरी जिल्ला कमिशनार दिबाकर नाथआ खौरांगिरिफोरनो मोजां हामलायथि अनथोबफोरखौ गथायो। बे हाबाफारियाव आगुमनि गलकगन्ज, तामारहाट आरो धुबरी सदर सहरनि सुबुंफोरजों लोगोसे जिल्लानि मिडिया रोंग'साफोरा बाहागो लादोंमोन। बे हाबाफारिया आसाम सोरखारनि फोसाव बिजोंजों सोमोन्दोखौ गोख्रों खालामनो आरो सुबुं सांग्रांथि आरो खुंथायाव बिसोरनि बिफावखौ गनायनो नाजानायनि बाहागो। बाथि खौराङाव दङ पाठशालानि मुगुरिया खाली घाटआव गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव गंब्रै गलाफोरा खामजोबो, लाख लाख रांनि मुवा बेसादफोर सिलिंखार। आसामनि पाठशालानि मुगुरिया खाली घाटआव गोबां फालांगियारि फसंथानफोराव गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव गंब्रै गलाफोरा आबुङै सिलिंखार जायो। खैफोदनि कल मोननायनि उनाव अर खोमोरग्रा सिबिथाइफोरा गोख्रैनो फिन्नाय होदोंमोन आरो अरखौ होबथानायाव जाफुंसारदोंमोन, जाय आरोबाव खहा जानायखौ होबथादों। थागिरिफोरा सन्देह खालामदों दि अरआ मोब्लिबारि सर्ट सार्किटनि जाहोनाव जानो हागौ, थेवब्लाबो जाहोनखौ रोखा खालामनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। द'थि खौराङाव दङ त्रिपुरा पुलिसआ सानै हमदों, 28 कौटि रांनि याबा टेब्लेट जब्द खालामदों। त्रिपुरा पुलिसआ 10 फेब्रुवारिनि मोनाबिलियाव धलाई जिल्लानि सिङाव थानाय बेतबागान ओनसोलनिफ्राय सानै सुबुंखौ खायो आरो 28 कौटि रांनि याबा टेब्लेट जब्द खालामो। बे आयदानि सायाव धलाई जिल्लानि पुलिस सामलायगिरि मिहिरलाल दासआ बुंदोंमोन दि मोनसे स्रोत सुलुंनि बिथायाव हमनाय आरो जब्द खालामनाय जादों। जों गासै रायजोआव ड्राग्सनि बेरेखायै गुवारै हाबाफारि लागासिनो दं आरो स्रोत सुलुंनि बिथायाव जों खौरां मोन्दोंमोन दि गंसे गारियाव गोबां बिबांनि याबा टेब्लेटफोर दंमोन। गोख्रै खामानि मावनानै जों जोंनि रैखाथि मावथिफोरखौ सांग्रां खालामो आरो गारिखौ होबथायो। नागिरनायाव जों मोनसे थाव टेंकनि सिङाव दोनखोमानाय 9.24 लाखसो याबा टेब्लेटफोर मोनदोंमोन। जब्द खालामजानाय फेग्रा मुवाफोरनि हाथाइनि बेसेना 28 कौटिसो रां। गारिया आसामनिफ्राय फैगासिनो दंमोन, एसपिआ बुंदोंमोन। अम्बासा दालाइ खोन्दोआरि पुलिस मावख'गिरिनि निरुपम दत्तआ बुंदोंमोन दि बेसादखौ गं-12 साखायारि ट्राकनि थाव टेंकनि सिङाव दोनखोमानाय जादोंमोन। एसडिपिअ'आ बुंदों, जों जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं आरो हमजानाय सुबुंफोरखौ सोंनाय फिननाय जागायबाय। स्निथि खौराङाव दङ डिमापुर रौतायाव आरसिसि दालांनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। मानगोनां सिएम श्री प्रमद बर'नि दैदेननायाव मावफुं सोद्रोमा इएम श्री डक्टर नीलुत सरगयारिआ उदालगुरि जिल्लानि रौतानि डिमापुराव आरसिसि दालां लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनो। 21.75 मिटार गोलाव बे दालांआ लामा फोनांजाबनायखौ मख'जाथाव महरै साबसिन खालामगोन आरो रौतानि सुबुंफोरनि थाखाय रोगाथाइखौ गोरलै खालामगोन। खेबसे आबुं जाखांनायनि उनाव बेयो सौहैनो हानाय गोहोखौ बांहोगोन आरो गारि मटर आरो थाबायग्राफोरनि गोरलैयै थांलाय फैलायखौ रोखा खालामना ओनसोलारि सुबुं समाजखौ मुलाम्फा होगोन। बे हाबाफारिया बिथायारि सानज'थायखौ गोख्रों खालामनाय आरो ओनसोलनि थागिरिफोरनि थाखाय जिउनि गुनखौ साबसिन खालामनायनि फारसे बिबानगिरिफोरनि रादायखौ दिन्थियो। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।